हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोनांथार टपिक, बेयो जाहैबाय टेट पासफोरनि थाखाय मोजां खौरां लोगोफोर। आसामाव 10,299 प्लास पस्ट LP UP आव फैनो थांगासिनो। नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव दिहुनना होगोन होननानै बुंदों बिथां रनज पेगुआ। दिनै सालबारियाव साइन्स कलेज बेखौ फैदोंमोन आरो बेनि सिगां मोनसे टुइटाराव मोनसे टुइट खालामदों। आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव सावरायगोन लोगोफोर। फोरोंगिरि थिसनथाइनि निउ पलिसि माबायदि सोलायखो बेखौ नोंथांमोनजों आं गुवारै सावरायगोन। फैदो बिदिब्ला जों बिथांनि टुइट खालामनायनिखौ नायहैदोनि। गोबाव खालामा लोगोफोर। नै लोगोफोर, बिथां रनज पेगुआ टुइट खालामदों। आसाम केबिनेटआव दाख्लैसो सावरायनानै बेखौ पास खालामबाय लोगोफोर। LP UP टिचाराव बिएड पासआ LP आव हानाय नंला, UP आव हागोन। नाथायबा बेनिफ्राय HS आव 5% लागोन, ग्रेजुवेटआव 10%, बेनिफ्राय DLED आव 5%, टेटआव 80%। बेफोरबायदिहाय प्लास खालामनानै नोंथांनि एराउन्ड मार्क्सआ बेसेबां जादों बेजोंसो नोंथाङा साख्रिखौ मोननो हागोन बा काटअफखौ गोजौनिफ्राय लाबोगोन। बेफोरबायदियैसो नोंथांनि साख्रिखौ थिसनथाइ होगोन आसाम सरकारा। बे नियमखौ सोलायबाय दाखालिसो, बारा गोबाव जायाखै। आं नोंथांमोनजों सावरायनो होननानै सानबाय दंमोन, नाथाय आं माखासे देहायारि प्रब्लेमनि थाखाय भिडिअ लाबोआखैमोन। गगा मोननानै गारामा सानाय जादोंमोन। दा लोगोफोर, भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिनानै लादो आरो नोंथांमोना क्लियार जाबाय। जेनेबा बिएडआ LP आव पास जानानै दंबाथाय जेबो खामानि होनाय नंला, आरो पास खालामदोंबाबो बिथांमोना साख्रिखौ मोननो हानाय नंला। मानो होनोब्ला ओमफ्राय निउ पलिसि जाबाय, गोदान सोलायबाय फोरोंगिरि थिसनथाइया। नोंथांमोना नायजोब फारि फारि, भिडिअखौ मोजाङै नायजोब फारसेथिंनिफ्राय जोबजासिम, अब्लासो बुजि मोनगोन। बेनिफ्राय UP आ खामानि होगोन आरो प्रिपारेसन अफ मेरिट लिस्ट उइल बी, बेहाय होनाय दंखायो। HS आव 5, ग्रेजुवेटआव 10 मार्क्स आरो DLED आव 5 मार्क्स आरो टेटआव 80%। बेफोरबायदि होनानैसो नोंथांमोनखौ रिक्रुटमेन्टनि माबाखौ होगोन। जायफोर बिथांमोना काटअफआव मिलायो बिथांमोना साख्रिखौ मोननो हागोन, गोजौनिफ्राय लाबोगोन। बेफोरबायदि नायनानै पार्सेन्ट वाइसआव लोगोफोर। दा बिदिब्ला दिनैनि टपिकआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। भिडिअखौ दिनैसो गोदान नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। थाब 100K खालामना हो लोगोफोर, जाहाथे आं बेफोरबायदि गोदान जबनि आपडेट नोंथांमोननो होनो हायो आरो नोंथांमोनजों सावरायनो हायो लोगोफोर। एसेनोसै, गोजोन्थों।